tam bọn nó tí tam này làm cái gì lại okay. Nó hết mà dân buông tâm rồi. Ý sự cũng buông cái nông này. जों तिनी आरो लामा कासुमानि कारन खा तिनी स्कुल टीचार गरे जों टीचार नांगौ आबानि डेपुटेसन हंगाय नक तक बरक टीचार या हंगाय तम हेनेला जों बर आं जों तिनी खनो जे सिनि शिक्षा डिपार्टमेन्टआव जों साना एडुकेशन डिपार्टमेन्ट अफिसार जों साना जेन जेसागे फनो जेन स्कुल एक सप्ताहनि बिसिङावनो टीचार मारि फैनाय जे सिनि टीचार जे जों नांमानि न एक सप्ताहनि बिसिङाव जुदि न जों बर एक सप्ताह टाइमनि एक सप्ताहनि बिसिङाव जुदि न बर टीचार यांखाय जों हागे जों तिन बोसोराव एग्जाम जों आसु गया जों हागे जों जे तुया सा जों डेली रुट रो खाय जों मोदि खायमान थानाय जों बो स्कुल बिसिं हाबिया जेन टीचार मा जों स्कुल बिसिं हाबगलाक म स्कुल मुंतामला चिन म स्कुल नि बो ओंखाय रतनपुर क्लास 12 स्कुल